हामबाय दिनै कुमुलुं कोअर्डिनेशन बाय रिंजाक जे कैसा सिनि तिप्रा दो फानिङै जे डॉक्टर मानिक साहा जे बिनि प्रेस रिलीज जेता सानमानि जे कक बरक बासना बांला स्क्रिप्ट बाय सिनानि माने अबनो जों तिप्रा म थानङै हायके जों तिप्रा सांगै जों टोटल आपनो कन्डेम खायो अबनो जों गसिना हाया अबन बगै कक बरक बासना सिना हंकाय रोमान स्क्रिप्ट बाय सिनांथों अबनो बांला भाषा बाय सिकांकाय जों कुनु मतै मानि मैया ताइ सुदो अबसिमिया जे चिनी ताबुक साक जरा 587 दा एडीसी विलेज दंमाने एडीसी विलेज तागबो चिनी विलेज इलेक्शन या अबनि बागै जों टोटली जों तिप्रा मत नङा आपनो जों कन्डेम खायो तामनि बागै हंकाय जे ताबुक 587 एडीसी विलेज जेता तंग तंगमाने आरो जुदि इलेक्शन खांकाय सिनी जरा जों जार पंचायत दंनाय हायके जों जरा ग्राम दंनाय सिनि बागै जों जतने सेबनाय सामुं तांथेनि सुबिदाङै विलेज कमिटी इलेक्शन या हायके चिनि मेम्बर हायके चेयरमैन चंगजेन बागै प्रत्येक एरिया व चिनि वीडियो हायके पंचायत सेक्रेटारी बर कक खनाय दङ सामुं खायथिने विभिन्न चिनि बेकायदाङै दङ अबन बागै जों नायो जों सलाय जों नायो हायके जों विलेज कमिटी सामुं खायनान बागै सुस्त नायो अबन बागै दाति खलायै चिनि विलेज कमिटी इलेक्शन खायनानि ताय अबसिमिया जरा चिनि जे ग्रेटर त्रिपुरालैंड नि बागै जों जथेष्ट सामुं खाय दङ अबन बागै जों ग्रेटर त्रिपुरालैंड जे आन्दोलन बागै जों वानसुकजाक नाहारजाक जों अबन बागै बैसखां मासा जों कतर आन्दोलन खालायनानै थां दङ बैसखां मासनि 10 हते 12 तारिखनि बिसिङाव खायसे चिनि कतर आन्दोलननाय हायके जों अनिर्दिष्ट कालनि बागै खायसे जों रोड ब्लक एबा हांगार स्ट्राइक माना अबन बागै चिनि सेंट्रल कमिटी जतनो सालाय दङ चिनि महाराज बिनि नेतृत्व जों जत प्रोग्राम खायनाय हायके चिनि सामुं आन्दोलन खाय दङ अबन बागै जत तिप्रासा जे एरियाव दंनाय नंनि थने कक कचरा जों कुनु गिरिजंना करे तिप्रा मथा आगे हिरो ताबुक हिरो जों ताबुक आगे जे चिनि 18टा एमडीसी दंमाने ताबुक आबसिमिया 13 जना एमएलए मामन पर्व जों बखाबाय जनाय करे जों ताइबो स्ट्रंग के सामुं खायनाय सिनि थिने इम्पसिबल कुनु करे जत के सामुं जों बाक्सा थानचके खलायखांकाय सिनि सामुं साक्से जोंनाय जतनो आबगै फायदेनाय जतनो हामबायरै आनि किसा कक सामने दिनै नव मिडिया बिचारै जतनो हामबायरै आनि कक सामने सकना हामबाय खुलुमबाय बांला हरबाय परि जाकनाय अमाके जे नोटिफिकेशन दिमनि अबनो जों निंदा खायै दिनै बेलाचिन अर मुभमेन्ट कतर चलना नाय दङ अंगिबो दङ तेरो फाइसक पाइखा चिनि ऑनरेबल चिनि लोकल एमडीसी बरंगनां गणेश देबबर्मा तायो फाइ मानजाक फाइखा चिनि वाइटीएफ नि प्रेसिडेंट बरंगनां रोनेल देबबर्मा एमडीसी बनो बेलाय पाइफाय हामबाय ताइचिनो फाइसक पाइखा एक्स ईएम चिनि बरंगनां चंद्र जुरुपिनी ताय वाइटीएफ नि वर्किंग प्रेसिडेंट ताय टीडब्ल्यूएफ नि नेतृत्व जतनो फाइसक पाइखा एक्चुअली जों बेलाय खाखामो दिनै हायदिनो जों एक्चुअली चिनि जे बररकनि डिमान्ड अबखे जों तिनि रोजागिया अथजनो इम्पोज खायै जे कक ब्रनो बांला हरबाय सिना बाय जों इम्पोज खायै दङ अब जों फ्रम द बिगिनिं तामनि बागै जों कब्र मासान हमाले चिनि साइंटिफिकली चिनि जे कक ब्रनो काहामखौ सिना थांखा हंकै अ रोमान हरबाय के बेलाय प्रॉपर ची प्रोनाउंसिएशन जे प्रॉपर जे राइटिंग जों जल अमो जते जों मानो आन बाय जों दिन डिमान्ड माखै जों एमने एमन कुनिया जों बांला नासले वाबतिया किन्तु बांला हरबाय सिना थांखा हंकै चिनि कक ब्रकनो pronunciation clear engya written jeta जों जेता स्पेलिंग बहने काहामकै चाया आमनि बागैनो जों अ कक ब्रनो रोमान हरबाय जों दाबि खायो इभेन अम हाय जदि engya गांके तिरपारा जो कतर आन्दोलन नंनाय कतर चिनि ताइबो कतर नाका जों तिरपारा जो स्टप द खाइदिनाय तामनि बागै हिमाले चिनि काइसेन नाइमुं जे रोमान हरबाय कक ब्रनो यूनिवर्सिटी लेभेल रचनो मा सिरिनाय मा फोरोंनाय अबनो चिनि डिमान्ड आर ताका जों तिनि डिमान्ड खायमानि कारण अबनो जे चिनि अर नियर अबाउट 2 years नि अबाब उनि थांका ताव 2019 नि परे चिंजे बिनि मिया पाइखा 2019 फियाबा 300 जरा 2021 चिनि जे विलेज कमिटी नि चिनि जे मिया पाइथामन या गलोबो दिनेबो किन्तु जर दिनेबो 300 जरा अ विलेज कमिटी खाइजे गेने बगै चिनि विलेज रगो
गोबां 15 फाइनेंस कमिशन नि जे रां अबाव तिनि प्रॉपर्ली भाबे तिनि ठीक भाबे स्पेंड खाइजाया जों लास्ट टाइम भिडिअ बे आसखा डीएम बे आसखा जों या गुन नुखा जे चिनि 15 फाइनेंस कमिशन नि रां राव ताबसा जरा प्रॉपर्ली कुनि इम्प्लीमेंट खाइजाया अमनि बागिनि जों दाबि खायो जे इमिडिएटली अ विलेज कमिटी इलेक्शन दागि दागि खायै चिनि अ तिप्रासारनि अ जे एडिसानदनि जे विलेज कमिटी डेवलपमेंट अ तिप्रासन डेवलपमेंट ननि बागै जों तिनि अ जे मुभमेंट जों खायो ताकाइसानि कयमुं जों रोमान हरफ अबसुदु तिनि तिप्रामथानि दाबिया जो तो तिप्रासानि दाबि आं कयनाय जरा तिनी रूलिंग गवर्नमेंट तंगनाय बीजेपी गवर्नमेंट तंगनाय जरा एमएलएस एम दिसे जो आं कयनाय मंखा तिप्रासारनि काइसा बासा अंगाय चिनि अस्तित्व लराय खनिनि बगै चिनि फ्यूचर चिनि बसाबतिनि गाहाम जागा थां संनायनि बगै जे तिनि अफ मुभमेंट आं बरनो कयनाय बरक बाहायनि जों बाक्सा अ जे रोमान हरफना क बरक बाय सिनायनि बगै बरबो दाबिति सातुं बरबो जों बासा फाइतुं बरबो गवर्नमेंट सातुं जे गवर्नमेंट अ स्टेटमेंट उइथड्र खाय नाथुं दाकि दाकि हायाखै अमो चिनि तिप्रासार जथेस्ट जों सिजाक नुजारो तंनाय तिनि बर जतनो जों तिनि जतनो साइतों जे कब्रंनो रुमान हरे मासिनाय केनो तिनि एमएलए बाकी रखे तिनि तांगि फायांगनाबा बाकी तिनि तांगि बीजेपी खायदों तांगि फायांगनायबा अमं खाचिनि तिप्रासावनि नायमं तिप्रासावनि काहामने बागै जों खायदों आनबाय तिनि अ मुभमेंट जिनि तिनि अर पाइथां गाबिया जों गवर्नमेंट उइथड्र खायनाय अंकांकै जों बसखाने टाइप गटर मुभमेंट खायदों कक बरकनो रोमान स्क्रिप्ट बाय सिंगान बागै नरक विधानसभा रग फरांगाति सर जों सिनि फार्स्ट अधिवेशनाव नुखना आं निजेबो स्लोगान दिबै जिनि जे रोमान हरबाय कक बरकनो जों मा फोरोंनाय मा सैनाय क्लास 1 नि सिमिन यूनिवर्सिटी लेवल जरा अबसिन दाबि एवं जों मुभमेंट बो खायका इवन गवर्नमेंट आफरनो किन्तु जन केसे रेस्पॉन्स खायका जे अबनो ति जों मानसंनाय किन्तु तिनि जों नुखा जे गवर्नमेंट नि जे नोटिफिकेशन अबसिन कुनिना माने मैया नाखाय जों बसखानि विधानसभा जों नाखाय थियाखै Like